हेल' लोगोफोर, आंनि बे गोदान भिडिअ'आवहाय नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय। माब्रै दंलायो लोगोफोर? कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर। आंबो मोजाङैनो दङ। जोङो इउनिभार्सेलसिम थांनो नागिरदों लोगोफोर, दसे बेरायहैनो। गोजानावबो थांनायनि बाजेट गैया नालाय, बे खाथियावनो बेरायहैनोसै आरो दसे लोगोफोर। चेनेलाव गोदानब्ला सापर्ट खालामनानै हो लोगोफोर। जोंनिफ्राय सापागुरि लामाया खालामगासिनोसो दं आरो नै दासिमबो हायाखै, खालामगासिनो दङ। जों फाइनालि सफैबाय लोगोफोर, इउनिभार्सेलाव हाबनोसै दसे। हाबनायजों लोगोसे नै लोगोफोर, फिसाफ्रा ट्रेनसो गाखोनो होननानै ट्रेन गाखोग्रोबाय नै बिसोरो। बे ट्रेनखौनो गाखोग्रोबाय आङो। एक्सुवेलि माने जेबो लानांगौथ' गैखाया लोगोफोर, ओरैनोसो बेरायफैनाय टाइम पास। न'आव थाबाय थानो बानानैहाय दसे बेरायहैनोसै होननानैसो फैखानाय जोङो। ट्रेन गाखोबाय बिसोरो। दाना आंबो गाखोनो लुबैनानै दसे गाखोबाय नै लोगोफोर। दसे टाइम पास खालामबाय जोङो, ओरै गस्ला नायला नायलिनो। माने गस्लानि बाजेटथ' गैखाया दिनै जोंनावहाय, अब्लाबो ओरैनो नायला नायलि खालामबाय आरोना लोगोफोर। टाइम पास खालामबाय दसे। एक्सुवेलि जोङो KFC जानो होननानैसो फैखानायखा। जोंनि मेन खार'ना फैनायानो जाहैबाय KFC जानो फैनायनिसोखा लोगोफोर। दा जों जाखां लोंखां ओंखारबाय नै लोगोफोर, थांफिनसिगोन न' फारसे। बे दखानाव हाबबाय आं नै लोगोफोर, माने गामियावहाय आङो बाजार दिनब्ला सि दखान होयो नालाय, बेनि थाखायहाय दखाननि थाखाय लांफानोसै ब्लाउस इरि आरो बिदिनो जोमग्रा सि गोरलै गोरलै लांनोसै आरोना, हानायखिनिखौहाय लोगोफोर। बिराद मोजां मोजां नै बेवहाय ब्लाउसआबो गोदान गोदान डिजाइन सफैदों आरोना। दा जों विंगारावसो जिरायफैबाय नै लोगोफोर, जों थांफिननोसै न' फारसे। माने गारिया दहाय कारजों फैदोंमोन न'निजों, दाथ' लोगो मोननाय नंला, एसे खामानि दङनो, मोनागोन। बेखायनो जों बेजों थांनोसै लोगोफोर। स' दिनैनि भिडिअ'खौ जों बेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।